गहपुराव थानाय सयदुवार जि फरायसालिमा बे फरायसालिमानि जोंनि फरायसा आफादनि दिनै बियो रुपाथि मायथाइ फोरबो बिथांमोना फालिदों साननैनि हाबाफारि लानानै बे हाबाफारियाव आंबो बाहागो लानो मोननानै आं गोजोननाय मोनदों। दा बेयाव गोजाम आरो गोदान फरायसाफ्रा बिथांमोना माखासे आयदाफोरखौ लानानै बेयाव सावरायलायदों आरो दिनै गेवलां मेलमोन बे गेवलां मेलावबो बिथांमोना आंखौबो हांख्रायनायलाय आङो बेयाव नुजाफैनानै फंनैसो बाथ्रा बेवहाय आङो बुंदों जे आथिखालाव जोंनि लाइमोनफ्रा गावबागाव फरायनाय जे हुदा बे हुदाखौ बारायनांगोन। देग्लाय मोजां मानोना 40 सा दिनै माने APSC आनजादाव उथ्रिसार जानो हादों। बिनिनो 3 ACS आरो 2 APS बाखिया एलाइट सार्भिसाव बेयो गोजोनथाव जोंनि थाखाय। नाथाय बांसिन जुदि आरोबाव ACS बा APS मोनोमोनब्ला थारैनो जोंनि हारिनि थाखाय आरोबाव बियो बांसिन रंजानाय जागौमोन। मानो होननानै बुङोबा आंबो MLA जानानै फ्राय बोसोरथामानो जानोसै। बे बोसोरथाम समाव गोबां एसेम्बलि कमिटिनि जानानै गिदिंदों। एसेम्बलिनि 4 कमिटिनि आङो सोद्रोमा आरो मोनसेयाव आङो चेयारमेन जानानै दङ। डिपार्टमेन्टेल रिलेटेड स्टेन्डिं कमिटिनि मिटिंफोर जायो। गोबां डिपार्टमेन्टफोरखौ लेंहरनाय जादों। जोंहा 14टा डिपार्टमेन्ट जोंनि कमिटिनि सिङाव दङ, बिथांमोनखौ जों लेंहरो। दा बेबायदि बेलायाव जोंनि बर' अफिसारफोरखौ जोङो दिसपुरनि सेक्रेटारियेटआव जोङो नुनो मोना। थ' बेनिखायनो जोंहाबो जुदि गुबुन हारिफोर बायदि जोंनि ट्राइबेलनि गेजेरावनो गुबुन गुबुन हारिया गोबां अफिसारफोर दङ, बे लेखायै जुदि जोंहाबो अफिसार थायोब्ला अब्लाना गोबां खामानि मावनो थाखाय मोजां जायो। गावनि मानसिफ्रा मोजाङै बुजियो। जेरै गोबां जायगायाव हा हुनि पाट्टा मोनाखैमोन, गोबां जायगायाव स्कुला भेन्सार बायदि बायदि बिथिङाव गावनि मानसि थायोबा खामानि मावनो मोजां जायो। दा बेनिखायनो जोंनि फरायसाफ्रा जायफोर दायो फरायसालिमाफ्राव फरायगासिनो दङ, बुहुम फरायसालिफ्राव फरायगासिनो दङ, बिथांमोन फरायसाफ्रा जेन' जिउआव मोनसे थांखि जेन' लायो। आङो UPSC आनजाद होनानै जेरैखि जाया IAS IPS जाथारगोन, APSC आनजाद होनानै आङो जाहाथे ACS APS आं जाथारनो हायो, बेबायदि सानग्रा बेबायदि हास्थायग्रा सुबुंनि अनजिमाया, फरायसानि अनजिमायानो जेन' बांलाङो, जोङो बेखौ जोङो लुबैदों। बे हालामा जिहेतु जोंनि फरायसाफ्रा साक्सेसफुल जानोबा सारा बुंनाय बायदि माबायदि गोसो होना फरायनांगौ? जोंनि ओनसोलाव गोबां जेंनाफोर दङमोन। जेरै आं दा गहपुराव फैदों, गहपुराव गोबां फरायसालिफ्रानो भेन्सारमोन। गुदि फरायसालि, गेजेर फरायसालि, गोजौ फरायसालिफ्रा। थ' बेबो जोंनि थाखाय मोनसे जेंना, जेराव जोंहा फोरोंगिरिनि आंखाल दङ। भेन्सार स्कुलफ्राव थोजासे फोरोंगिरि गैया, साइन्स टिचार, मेथ्स टिचार गैया, बेबो मोनसे जोंनि आंखाल। जिहेतु दायो बे ओनसोला बिटिआर हालामाव फैबाय आरो थाबैनो बिटिआरआ जिहेतु फोरोंगिरि थिसननायनि थाखाय रायजो सोरखारजों सावरायबाय थादों। बेनिखायनो बे ओनसोलफ्रावबो फोरोंगिरिनि जे आंखाल, बे आंखालखौ सुफुंनो हागोन। आरो लासै लासैबाबो जोंनि बर' फरायसाफ्राबो बुजिनो हमदों एबा फोरोंगिरिफ्राबो दा बुजिनो हमबाय जे क्वालिटि इडुकेसन जोंनो नांगोन। ओरैनो सा स्रां पास जानानै थांबा जेबो जानाय नङा, क्वालिटि इडुकेसनखौ जोंनो नांगौ। बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा नाजागासिनो दङ। बयबो बर'नि माहारियारि आफाद, बर'नि सानसुमैफोर, बर'नि गौथुमफ्रा, बर'नि फोरोंगिरि समाजफ्रा बयबो जुदि नांथाबोबा अब्लाना जों थारैनो जोंनि गामि ओनसोलनि जिफोर फरायसालिफोर दङ, बे फरायसालिफ्रावबो जों गुन गोनां सोलोंथाइ लाहोनो हागोन एबा गुन गोनां सोलोंथाइ जों मोननो हागोन। दा बिनिखायनो बे बिबाना बयहाबो दङ। बिनिखायनो जोङो जुदि बयबो गोसो होनो हायोबा जों थाबैनो जों दावगानो हागोन। गिबियावनो जोङो RC सिलभार जुबलि रुपाथि मायथाइ फालिथाय सयदुवार जौमा फरायसालिनि बर' फरायसा आफादनि बे सिलभार जुबलि फालिथायनि RCनि जानानै अर्थात बानजाय आफादनि जानानै गिबियावनो बे मिडिया पार्सन बिथांमोननिसिम गोजोन मोनाबिलिनि गोजोन हामलायथिखौ बावहरग्रोनाय जाबाय। जोंनि बे जा रुपाथि मायथाइ फोरबो फालिथाय, बे फालिथायखौ जोङो खुंफुंनो थाखाय थांनाय 2023 मायथाइनि 12 नभेम्बर खालि जे RC दाफुंनाय जादोंमोन। बे RC दाफुंनायाव जायगानि माखासे इन्टेलिजेन्ट बा मेलेमजिबि बिथांमोन, लोगोसेयैनो आरो
बे कलेजनिनो फरायफुबाय थानाय फरायसा फरायसुलिफोर आरो बारग'लांनाय फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै मोनसे मेल जथुमनाय जादोंमोन। बे मेल जथुमनायाव आबुं महरै आरो बानजाय आफादखौ ओइदिनखालिनि खालाराव एबा अक्ट'खालि दाफुंना होनाय जायो। दा बे नै खावसे दान गोबां नेरा नेफा नाजानानै गोबां फरायसाफ्राबो गोबां माने गुबुन गुबुन बिथिङाव हाबा मावबोनानै आरो आरसिनि बिबानगिरि बिथांमोनाबो गोबां हाबाफारिखौ मावबोनानै जोङो थिखानाय खालार 19 जानुवारि आरो 20 जानुवारि बे मोननैनि साननैनि हाबाफारिखौ थि खालामनाय जादोंमोन। आरो जों गिबि हाबाफारि 19 खालारनि जिथुनाखि हाबाफारि बे हाबाफारियाव फरायसाफोरनि कलेजनि फरायफुबाय थानाय फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै मोनसे मेहेरगोनां सावरायमेल लानाय जादोंमोन। बे सावरायमेलाव फरायसाफ्राबो मोजाङैनो बाहागो लादोंमोन। लोगोसेयै जा हांख्रायजानाय जा बिथांमोन रिसर्स पार्सन हिसाबै सुबुं फुंखा हिसाबै जोंनि बे हाबाफारियाव 19 खालारनि हाबाफारियाव फैदों जोंहा अरुणाचल डन बस्क' कलेजनि भाइस प्रिन्सिपाल डक्टर राजु गयारि सार। लोगोसेयैनो बे हाबाफारियाव नुजाथिफैनो हादोंमोन जोंहा डक्टर बासिराम ब्रह्म नार्जारि सार। बिथांमोनहा बे हाबाफारियाव गावसिनि जा बेसेन गोसा माखासे बोसोनजों लोगोसे माखासे थुलुंगाखौ फरायसा आरो फरायसुलिफोरनि सिगाङाव मोजाङै बुंथिनानै होयो। आरो बे बुंथिनाय हाबाफारियाव फरायसा फरायसुलिफ्राबो मोजाङै बाहागो लानानै 19 खालारनि जा हाबाफारि बेखौ मोजाङै मोजां बारहोहरो। आरो दिनै नैथि साननि बे जा हाबाफारि बेवहाय जों हाबाफारि हिसाबै एलामनि डिसकासन एबा बारग' फरायसा फरायसुलिफोरनि मोनसे सावरायनाय आरो लोगोसेयैनो इन्टारेक्सन लोगोसेयैनो बेवहाय जोङो गेवलां मेलनिबो मोनसे जों हाबाफारि लानाय जादों। दा बे गेवलां मेलाव आलासि महरै जोंहा गाहाय आलासि हिसाबै सानजा क'क्राझार बियाबनि MLA मानिजाथाव लरेन्स इस्लारि सारा गोजान लामा हान्थिनानैबाबो बिथाङा जोंनि बे हाबाफारियाव नुजाथिना हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामदों। आरो बिथांजों लोगोसे हांख्रायजानाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि साराबो बे हाबाफारियाव फैनानै बाहागो लाफैदों। लोगोसेयैनो मेहेरगोनां बिबुंथिनि गेजेरजों बिथांमोनहा बर' फरायसा फरायसुलिफोरखौ मोजाङै बानजायलांदों आरो माखासे थुलुंगा होलांदों। लोगोसेयैनो माखासे जा हांख्रायजानाय आलासि बिथांमोनाबो जोंनि बे हाबाफारियाव नुजाथिफैदों। बे हाबाफारि जोंहा गेवलां मेल जोबनाय हाबाफारिनि उनाव जोङो मोनसे मोनाबिलि हारिमु बिलिफां आयदाखौ लाफानाय जादों। दा बेवहाय जोङो मेथाइ रोजाबगिरि हिसाबै जोंहा उदालगुरि जिल्लानि फुकन बर' फंबाय बिथाङा जोंनि बे हाबाफारियाव दिनै मोनाबिलि बिलिफां हारिमुआव बिथाङा दिनै बाहागो लाफैदों। जोंनि हांख्रायनाय लेखा बिथाङा थि टाइमावनो सफैनानै दायो रेडि जानानै दङ। दा दान्दिसे उनावनो जा फुकन बर' फंबाया बे गेवलां मेलाव जोबनायनि लोगो लोगोनो दा मोनाबिलि बिलिफां हारिमु आयदाखौ बिथाङा बेखेवगोन। लोगोसेनो बिथाङा गावनि मिलौदो गारांजों जा गोबां फरायसा आरो फरायसुलिफोरनि सिगाङाव बिथाङा गावनि मेथाइखौ रोजाबनानै दिन्थिगोन। आरो जोङो मोनसे हाबाफारि जोंनो बे रुफाथि मायथाइ फालिथाय फोरबोजों लोगोसे फालिनायजों जारिमिन मोनसे सोरजिनाय मोनसे थांखिजों एबा गोसोखांथि मोनसे नेरसोनथि हिसाबै मोनसे बिसिम्बि दिहुननायनि जोङो थांखि लादोंमोन आरो बेखौ जोङो मोगथाङावबो महर
होनो हानाय जादों। दा बिसिम्बिनि मुंखौ मुगानि साखि मुगानि अलंबार मुङै बिमुं दोननानै सबिनार मोनसे माबाखौ दिहुननायनि हाबाफारिखौ जों लानाय लेखा जों दिनै बे बेखेवनाय हाबाफारिखौ दिनैनि समावनो मावफुंनो खाबु मोनबाय आरो मोजाङैनो बे हाबाफारियाबो जानानै थांबाय। दा बे समाव आङो जोंनि बे सिलभार जुबलि खुंथाइ फालिथाय फोरबोनि जा मोनसे बुंथिनाय बे बुंथिनायखौ आङो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। बे जोंनि 2024 मायथाइनि 20 जानुवारि दाननि दिनैनि बे दिनाव सयदुवार जौमा फरायसालिनि सिङाव थानाय बर' फरायसा आफाद दाजेननायनिफ्राय लायै दिनैसिम जोंनि बे बर' फरायसा आफादनि समा 25 बोसोर सम जाबाय। बे 25 बोसोर समखौ लानानैनो दिनै जों 2024 मायथाइनि साननैनि हाबाफारि 19 आरो 20 अक्ट' बे साननैनि हाबाफारि लानानै जोङो खुंनाय जादोंमोन। जोंहा 19 जानुवारियाव जोङो सयदुवार जौमा फरायसालिनि सिङाव थानाय बर' फरायसाफोरनि मोनसे सावरायमेल लानाय जादोंमोन। लोगोसे 20 जानुवारि अक्ट'आव दिनैनि दिनाव जोङो जोंनि बे सयदुवार जौमा फरायसालिनि सिङाव जेसेबांखिनि बर' फरायसाफोर फरायलांदोंमोन बिसोरखौ लानानै जों दिनै मोनसे बेयाव एलार्म लिमिट खालामनाय जादों। लोगोसे जोङो सिलभार जुबलिनि गेवलां मेलखौबो जों दिनैनि बे 20 जानुवारि अक्ट'आव जों दिनै खुंफुंनाय जादों। दा बे खुंफुंनाय हाबाफारियावनो जोंहा गाहाय आलासि महरै इस्ट क'क्राझारनि MLA जोंहा सार मानव गेदेर लरेन्स इस्लारि सारा नुजाथिफैदों। बिथाङा खोब मोजां जोंहा बिबुंथि लाखिदों। बेजों लोगोसे फैफानो हादों जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदावआरि साराबो बाहागो लाफैनो हादों। जोंनि बे गेवलां मेलाव सारमोनखौ नुजाथिफैनायखौ नुनानै जों जोबोद गोजोननाय मोनदों। लोगोसेयैनो जोंनि दिनैनि बे हाबाफारिया मेहेरगोनां जागोनखौ जों आसा खालामनाय जाबाय। लोगोसेयैनो जोंनि साफ्रोमबो जिखिनि बे सयदुवार जौमा फरायसालिनि बर' फरायसा आफादनि रुपाथि मायथाइ फोरबो फालिथायाव नुजाथिफैनाय गोबां बारग' फरायसाफोर मानाव गेदेर मानगोनां सारमोन, आब'मोन, आदामोन जेसेबांखि नुजाथिफैदों बिथांमोननिसिमबो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय। लोगोसे दिनैनि बे जोंनि सिलभार जुबलि खुंफुंनायाव जाहाथे मोनफ्रोमबो हाबाफारियानो मोजां जालाङो बेखिनिखौनो बुंनानै जों दिनैनि बे रुपाथि मायथाइ फोरबोनि सुंद' जिखिनि नोंथांमोननि निउस चेनेलजों फोरमायनाय बिबुंथिखौ बेखिनियावनो दोननाय जाबाय। गोजोन्थों।